खुलुमबाय रायजोफोर दिनैनि गोदान भिडिअ बयखौ बरायबाय दिनै 15 आगस्ट हेपि इन्डिपेन्डेन्स डे नि बयनिसिमबो गोजोननाय बावहरग्रोनाय जाबाय। दासिमनि माखासे गोनां खौरांफोर लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै मोनसे लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लाब्लानो जाबाय। अब्ला दासिमनि खौरांफोरा फारियै गुवाहाटीआव मोनसे दुखुनांथाव जाथाय जानानै थाङो। 11 थाखोआव फरायबाय थानाय सानसु बर' मुंनि लाइमोनखौ लोगोफोरा बेरायनो लिंलांनानै बुथारहैनायनि अजद थिखारदों। मोनथिनाय बायदिब्ला सानसु बर'नि बिफाया गुवाहाटी रेलवेआव साख्रि मावो। मालिगावनि रेलवे क्वार्टाराव लोगोसेयै थायोमोन। सानसु बर'आ बिथांमोननि सासेल' बिसाज्लामोन। थांनाय बोसोराव मेट्रिक आनजादाव 72 जौखोन्दो नाम्बार लानानै मोनथाम साबजेक्टआव लेटार लानानै उथ्रिसार जानायनि उनाव गुवाहाटी पान्डु कलेजाव बिगियान आयदायाव फरायगासिनो दंमोन सानसु बर'आ। थांनाय रबिबारखालि सानसु बर'नि माखासे लोगोफोरा सानसुखौ ब्राब्रायै बेरायनो होनना लाना थांदोंमोन। पान्डुसिम थांना फैनो होननानै लिंना लाना थांदोंमोन, नाथाय कालापानिनि मोनसे हाजोआवसो लाना थाङो आरो बे हाजोनिफ्रायनो दैयाव गोलैलांनानै गबना थैबाय होनना न'खराव खौरां हरदोंमोन। लोगोफोरा गावसोरनो सानसु बर'खौ दैनिफ्राय बोखांनानै देहा फाहामसालिसिमबो लानानै थांदोंमोन होनना मोनथिनो मोन्दों। नाथाय न'खरनिफोरा सन्देह खालामदों सानसुखौ लांनानै प्रि प्लान खालामनानै बुथारहैदोंसो होनना सन्देह खालामनाय जादों। आरो मोनसे कल रेकर्डनिफ्राय मोनथिनो मोननाय बायदिब्ला पस्टमर्टमनि रिपर्ट बायदिब्ला सानसुखौ निसा दौनायनिबो रिपर्ट ओंखारदों होनना मोनथिनो मोन्दों। नाथाय लोगोफोरा लांनानै बुथारहैमारदों ना हारसिं गोलैलांनानै थैमारदों बिनि रोखा फोरमान मोननाय जाथ'वाखै। न'खरनि बायदिब्ला सानसुनि लोगोफोरा प्रि प्लान खालामनानै बुथारहैनायनि सन्देह खालामदों। जाथायनि सायाव पुलिसनो एफआइआर होनाय जादों होनना खौरां मोन्दों। बिनि गुबै जाथाया मा जामारनाय बेखौ पुलिसनिफ्राय मोननाय जाथ'वाखै। नाथाय सानसुनि लोगोफोर जायफोरा सानसुखौ ब्राब्रायै लिंना लाना थांदोंमोन बिसोरखौ पुलिसआ हमना दोनदों होनना मोनथिनो मोन्दों। दिनै भारत उदांस्रि सान मैया 14 आगस्ट मैया पाकिस्ताननि इन्डिपेन्डेन्स डे। मैया फुंनि समाव पाकिस्ताननि उदांस्रि सान फालिनायखौ लानानै गोजोननाय बावहरदोंमोन सावस्रि बिफानाव साख्रि मावग्रा सासे आइजोआ। आनुवारा खातुन मुंनि सासे आइजो कालाकुसि दुइसिनगुरि सावस्रि मिरुआव खामानि मावो। मैया फुंनि समाव व्हाट्सएप स्टेटासआव होदोंमोन हेपि इन्डिपेन्डेन्स डे टु पाकिस्तान 14 आगस्ट बेबायदि लिरनानै व्हाट्सएप स्टेटासआव होदोंमोन। स्टेटासआ गोसारनायनि उनाव देहा फाहामसालिनि लांगोनायाव दुंहाव थासारि सोमजिनायखौ नुनो मोन्दों। हिन्दु परिषद बजरंग दल आक्रासु आसु आरएसएसनि सोद्रोमाफोरा कालाकासि गुदि सावस्रि मिरुआव नुजाथिहैनानै आनुवारा खातुन मुंनि नार्सनि हेंथायै दुंहाव थासारि सोमजिहोदों आरो बेबायदि मावनायनि थाखाय आनुवारा खातुननि सायाव गोख्रों आयेननि राहा लानांगौ होननानै दाबि खालामदों। बिथांमोना खौरां बिजोंनि गेजेरजों बुंदों सोरबा भारतनि साख्रि मावग्रायानो जा नङाब्ला सोरबा भारतनि साधारन पाब्लिकआबो गुबुन हादोरनि उदांस्रि सानाव उइश खालामनो एबा गोजोननाय बावहरनो मोननाय नङा होननानै गोरायै बुंनायखौ नुनो मोन्दों। बे जाथायखौ खोनानानै तामुलपुर पुलिसआ सावस्रि मिरुसिम फैनानै आनुवारा खातुन मुंनि नार्सखौ लानानै थाङो। भिलेज नटिफिकेशनखौ लानानै गोजोननाय गैया खोला कामरुप आरो गवालपारानि बर' फिसाफोरा खोला कामरुप आरो गवालपारानि बर'फोरखौ नागारनानै BKWSCनि भिलेज नटिफिकेशनखौ गनायना लानो हाया। बिथांमोना मा फोरमायदों बे भिडिअखौ नायनानै लाग्रोदो। ডাঙৰীয়াক আহ্বান জনাব বিচাৰিছো এই যে মানে 19খন জিলাক লৈ যে তেওঁলোক মানে নটিফিকেশন কৰিব ওলাইছে এই কাৰ্যটো তেওঁলোকে বন্ধ কৰক, অন্যথা আমি কিন্তু গণতান্ত্ৰিকভাৱে আন্দোলন কৰাৰ কাৰণে আমি সাজু আছো, নাইবা আমি আইনৰ আশ্ৰয় লোৱাৰ কাৰণে আমি বৰ্তমান সাজু। दफानि गेजेरजों आसामाव रायजो जानाय शिक्षित काउन्सिलनि बायजोआव बर' फिसाफोरनि थाखाय जि मोनसे अट'नमास काउन्सिलनि बेबस्था बे बेबस्थाखौ जों मोननो हादोंमोन आरो बे लेखायैनो आसाम सरकारा 5.1 एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामबाय। जों बेहाय गोजोननाय मोन्दों, जोङो सरकारखौ धन्यबाद होदों। नाथाय मोनसे दुखुनांथाव बाथ्रा बे बावैसो सिगां जि जोंनि इन्टारिम काउन्सिला बा जोंनि WPTनि मिनिस्टार बिथां रनज पेगुआ जि मोनसे षड़यन्त्रमूलक भावे जोंनि खोला कामरुप आरो गवालपारा जिल्लायाव रायजो जानाय बर' फिसाफोरखौ आलाय सिलाय खालामनो नागिरनाय जोंखौ एंगारनानै बिथांमोना जि भिलेज नटिफिकेशन होनो नागिरनाय जि समस्ति दानो नागिरनाय जि इलेक्शन खुंनो नागिरनाय जों बेखौ दिनैनि खौरां मेलनि गेजेरजों जों गोख्रों रावै जों सोंखारिनायनि जग्य बिथांमोना जों बिथांमोनखौ सानदोंमोन
미니스터 부수무들의 만근한 비탕 루무유피 나들의 만근한 비탕 산드면 정 보이고 보러 정 보이고 거시인의 스모 산등 보르니 타가이 세르바베 미니스터 보러와 미니스터 부수무들의 세르바 루무유피 나들의 비탕 문화로 보르니 타가이 스모 사라케 보르니 태야 등나 보동어 비탕 문화들이 보러 비만이 태정 듣는 문등가 클라 감으로 바로 구할 프라질레 라이저들의 보러 샤프라고 보러 비만이 태정 듣는 문등 그디게 정 비고 말하고 보고래네 라다 하야 아르 비탕 문화 비고 산는 나가 이제 클라 감으로 질라 아르 wal Brazil ni borop syabar ko nakanan jeng interim jeng BKWC dagen jeng juk gem raja dagen bitang muna bidi simang nutungla bi simang malabo jafne nunga dene jeng khorang mili jeng sekardeng bitang muni decision ko dane bukharan da mane honoba borwa jodi thangnan thanagobla joine thangnan thagen thenanggoba jeng joine thegen jeng bitang ko dene ni khorang mili jeng gokrol sekardeng ara bitang mun ko decision lana decision ko dane bukhang pinang ko dane jeng khorang mili jeng dabidi khangdeng gojonteng